गिबि गिबियावनो गोजौसिनथाराव थानाय बिफा इसोरखौ आङो हामबायग्रोदों बे समाव। मानोना नैबे दिनैहाय डिसेम्बर 20 तारिख दिनैनि नैबे साना माने मोजाङै रंजानाय सान होननानै बुंनो हायो। मानोना दिनै आंनि जिबनाव जिखिनि इसोरा थानानै जे थुलुंगा होदोंमोन बे थुलुंगा बादि दिनैनि बे जेरामपुर गामि ना बेवहाय बिथां अरन नार्जारि बिथांनो जिखिनि आंनि खोथा होनाय बादि बे खोथा होनाय बादि दिनैहाय आङो जिखिनि माने गोदानै मोनसे न' लुफुंनानै होनो हादों। बेनिखायनो बे न' लुनायाव गोबांथार थाखा फैसा नांगौब्लाबो अभाब जायालासे इसोरनि अननायजों इसोरनि मददजों दिनै बे न'खौ आङो फंबाय अरननो लुफुंना होनो हाबाय। बिनि थाखायनो आङो आरोबाव खनसे बिफा इसोरखौ आङो हा आरो न'खरां बे समाव जोबनो गैयै आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबायनानै आरो बाख्नायबावो। नैबे न' लुनायावहाय आङो माखासे समाव आङो थांलाय फैलाय नैबे लामाजों गिदिंनायाव एबा इउ पि पि एल पार्टियाव थानाय समाव आङो थांलाय फैलाय गोबांथार मिटिं खालामनाय समाव जोङो फंबाय अरनजों एबा लोगो मोनलायबाय थायो। एबा बालागाव बाजार होन माग्रा बाजार होन कासियाबारि बाजार होन बेबादि जों लोगो मोनलायनायनि गेजेरजों जों बिदा फंबाय बादि जोङो मोनसे रिलेसन जालायदों। माने गोरोबलायनाय अनलायनाय बिथांमोनाबो आंखौ बिदा असे बादि मानियो। बिनिखायनो दिनै आंनि बेफोरबादि अननायखौ फंबाया होयो, फैब्ला जिरायहोयो, मोजाङै सनमान होयो बिदा हिसाबै साहा पानि जानाय लोंनाय बेफोरबादि गोबां आंखौ आदर खालामो आरो। बेखौ आङो अननायखौ मोननायजोंसो आंबो होमबा आं फंबायनो मा दान होनो हागोन एबा मा सहायता होनो हागोन होननानै आंहा मोनसे सानखांनाय फैदों। आङो बेबादिनो सानखांनायावहाय इसोरा आंखौ मोनसे गोसोखां होबाय। निस्सय अरन फंबायनो दिनै मोनसे खामिनो थाखाय मोजां न' नांगौ, मोजां न' गैया बेफोरबादि मोनसे इसोरा आंखौ सानखांहोबाय आरो। सानखांनाय लोगोसे दिनै बे न'खौबो आं लुफुंजोबनानै होनो हाबाय दिनैनि गेजेराव दिनैसिमाव। बेनिखायनो आं बिफा इसोरखौ हामबाय होनदों। दिनैहाय गोबां सुबुंफ्रा साननो हागौ बालिया सासे इउ पि पि एल नि सासे नेतामोन एबा इउ पि पि एल नि दैदेनगिरिमोन। नाथाय इउ पि पि एल पार्टियाव थानानै गोबांथार थाखा फैसा बुथुमबायनानै खामायनानै बेफोरबादि न' बां लुख्रमना होदों बेफोरबादि साननो हागौ। खिन्थु नैबेबादि ससियेल वार्कार खामानिखौ आं गोबां समनिफ्राय मावखायो। आङो पार्टि गैयिनि समनिफ्रायनो आङो जिखिनिफ्राय आङो इसोरनि अननायखौ मोनजेनदों सुरु बै समनिफ्रायनो आङो पार्टि गैयि समावनो आं गोबां मानसिफोरनो न' बां लुना होनो हानाय एबा गोबांथार जानो गैयैफोराव हेफाजाब होनो हानाय बे खामानियाव मावबोबाय थाखादों सिगांनिफ्रायनो। दा सिगांनि समाव बेबादि मिडियाफोरावहाय ओंखारफेराखैमोन जों, ससियेल मिडियायाव फैफेराखैमोन जों। बै समाव आं गोबांथार मावबोनाय दं आगोलबो सोरनोबा न' लुना होनो हानाय, सोरनोबा बेबायदिनो फुरा लुफुंनो हायाबाबो बेबायदि हेल्प होनो हानाय, 80% आङो न' गाथनि थाथनि फिनिसिं खालामना होनो हानाय बेफोरबायदि गोबां मावबोदों आरो हाजासे इसोरनिबो खामानि मावबोदों इसोरनि अननायखाय मोननायखाय। दिनै आङो इसोरनि न'फोरबो लुबोदों। दिनै ख्रिस्ट'आरि लोगोफोरा गोबां नुदों आंनि मावनायखौ आरो इसोरा निस्सय बेफोरबायदि इसोरा आंखौहाय हेफाजाब होगोन आंहाबो फोथायनाय दं अराय सम। मानोना आङो जोनोम जाजेननायनिफ्राय आङो बेबायदि गरिब न'खरनिफ्राय जन्म जानायमोन। जोङो गोबांथ' खस्थ'जों देरबोनाय। जोङो मालायनाव हाजिरा बैबायनानै जानांगौ गोनां जादों गाव गावनि उदै थाइसेनि थाखाय बै समाव। बै समावथ' हाजिराफ्रा बेबायदिनो सानसे मावोब्ला 15 थाखाल'मोन बेफोरबायदिमोन। दासो जोङो आपडेट जाबाय, जोङो गोबां डेभेलपआव फैबाय। बे हिसाबै दिनै सानसे मावबानो 500-600 मोनो। नाथाय बै समाव 15 थाखाल'मोन हाजिरा मावनाया। जों बै समावहाय 15 थाखा फैसाखौ लायोब्ला जों ओंखाम मोनजाया, सानसे बेसर फुआबो खामला मावाबो। आरो जुदि ओंखाम जायोबा फैसाखौ जों 10 थाखाल' मोनोमोन हाजिराया। बेबायदिसिम सम जोङो सैनांबोदों आरो जोङो साननै सानथाम जोङो ओंखाम रसा नांनानै जोङो थाबोनांगौ गोनां जादों। दा बेफोरबादिखौहाय नुनानै इसोरा आंनि सायाव एबा आंनि न'खरनि सायाव अननाय होदों। गोबां नांगौ मानिखौ जगायना होदों। नांगौ मानिखौ जगायना होसि होनानै दिनै इसोरा आरो मोनसे आंनो इख्तियार होबावदों मावनो थाखाय। गोबां
गावनि बेसेन गोनां आखाइजों दाजानाय ख्रिस्ट'रा लोगोफोरखौ एबा सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय दिनै नैबेबादि खामानि ससियेल वार्क खामानिखौ मावनो थाखाय आंनो मोनसे गियान माने दान खाबुखौ होदों। बेनिखायनो आं इसोरखौ जोबनो गैया हामबायदों। दिनैहाय नैबे न' बेखेवनायजों लोगोसे जोंनिनो नैबे खाथि खालानि गागिफोर दं, आदैमोन दं, आयंमोन दं, आंजों लोगोसे फंबाय जागिर दं आरो नैबे अरन फंबायनिनो जे मण्डलिनि सासपाइसर बिथाङाबो प्रेयारजों बेखौ बेखेवना होबाय आरो आयंआबो फिथाखौ खाना होबाय। बेनिखायनो आं जोबनो गैयै हामबायनो बिथांमोनखौबो बे खामानियाव हेफाजाब होफैनायनि थाखाय। आरो नैबे न'आवहाय जोंनि अरन फंबाया गावनि फिसाला सासेखौ लानानै आरो बिखौ लानानै अराय सम इसोरखौ बाख्नायनानै जाहाथे थानो हायो, खामिनो हायो, इसोराबो अराय सम हेफाजाब होथों। आरो बे न'आव थानानैनो अरनाबो गावनि बिसि आरो फिसालाखौ लानानै इसोरजों अराय सम रायलायफ्लायनो हायो, इसोरजों खाथियाव थायो सोमोन्दो। आं बेखौ फंबायखौ खावलायनाय थाबाय। आरो बेबादिनो आंनि जिखिनि खामायनायफोर बेफोरो आगोलनि समाव आङो बिपिएफ सरकाराव दंमोन आरो बै समाव बिपिएफ सरकार दंनाय समाव आंखौ गोबां बिपिएफनि लिडारफ्रा आंखौ अनदों, अनसुंथाइ होदों एबा बेबायदिनो खामानि दामानि सेंसन टेंसन गोबां सुबिदा होदों। आरो जोंनि जिखिनि बिपिएफनि लिडारफोर जोंना थजेनदामोन, गोबां आंखौ सहायता होदों। बेबादिनो हाग्रामा सारमोनाबो आंखौ अननाय होदों। बेबादिनो जोंनि गसाइगावबादियाव मेरला दामोन दङ, बिसोर बिथांमोनाबो आंखौ अनदों। जोंनि सभाराम दामोन दं, बिसोरबो आंखौ अनदों। बै समाव सभाराम दामाबो इएममोन। बे समाव आंखौ गोबां बिपिएफनि लिडारफ्रा आंखौ अनदों आरो बै समाव। बे समाव जिखिनि खामायनाय थाखा फैसा आंनाव जे दंमोन बेफोरखौनो आङो फेहेरना लानानै दिनै आं गोबां मानसिनो सहायता आरो हेल्प होनो हादों। बेखौनो आङो धन्यबाद होनना बुङो। बिपिएफनि जेसेबां आगोलनि सरकार सालायनाय समाव आंखौ अनदों आरो दाबो गोदान सरकार जाबाय बिपिएफआ, आरो दाबो बे गोदान सरकाराव बिपिएफआ बेबादिनो आंखौ जेरै अनदों बेबादि आंखौबो आरो अननाय होफिनगोन आंहा फोथायनाय दं। आरो आंखौ जेरै अनदों बेबादिनो गोबां मानसिखौ बिपिएफ सरकारा हेफाजाब आरो अननायखौ होगोन आंहा फोथायनाय दं। आं बेखौनो खावलायनाय थाबाय बिपिएफ सरकारनिसिमबो।